सोलायनाय आरो सोलायनाय परिबर्तननि बाथ्रा लानानै जे 5 बोसोराव सरकार सालायदोंमोन, बे 5 बोसोरनि सालायलांनाय सरकारनि सायावहाय गोबां रायजो राजा 5 बोसोराव दिनैनि थारिखआव अहानाय मोनबाय, बानाय मोनबाय। Long live, long live, long live, ABP long live, long live, long live. दिनै जोङो काजलगाव डिस्ट्रिक्ट एपिबि पलिटिकेल हान्जा गोदानै दाजानाय मानगोनां डक्टर अन्जालि प्रभा दैमारिनि दैदेननाय आरो बिथां प्रदिप कुमार ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि दैदेननाय बे एपिबि पलिटिकेल हान्जाया दिनै नैबे 14 चिरां दुवारनि सिङावहाय जोङो ज' लोगो नांनानै मोनसे वाल पेन्टिं, बे वाल पेन्टिं जोङो दिनै लिरदों। दा बेवहाय गोबां जोंनि मावथिफ्रा बेवहाय बाहागो लानानै दिनै सानसे फुंनिफ्रायनो अखा सान्दुं नेवसिनानैबाबो बेखौ दिनैहाय लिरदों। खार'ना बेनो मा, बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ जोंनि नैबे बिटिसि हालामावहाय सोलायनाय आरो मोजां मोनसे सिक्स सिडिउलखौ बा ट्राइबेल लेन्ड ब्लक एरियाखौ जोङो मोनसे मोजां सरकार नांगौनि थाखाय जोंनि बे एपिबि हान्जाया दिनै बेवहाय थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा हिसाबै जन्म जादों। दिनै बे पलिटिकेल हान्जाया बे बिटिसि ओनसोलाव गासैबो जाथि जन'गस्ति हारिखौ लानानै दिनै जों बेवहाय सरकार दैदेनलांनो थाखाय दिनै जों बेवहाय ज' ज' खामानि मावदों। आसा मिजिंथिदों बे एपिबि पलिटिकेल हान्जा गोदानखौ बा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड पलिटिकेल हान्जाखौहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बजबनानै लागोन बा मदद होगोन, बेखिनिखौ जों मिजिंथिदों। आरो जों मेसेज मोननाय मथेब्ला बे जोंनि बिटिसि ओनसोलाव सोलायनाय, जाय सरकारा दिनै सोलायनाय आरो सोलायनाय परिबर्तननि बाथ्रा लानानै जे 5 बोसोराव सरकार सालायदोंमोन, बे 5 बोसोरनि सालायलांनाय सरकारनि सायावहाय गोबां रायजो राजा 5 बोसोराव दिनैनि थारिखआव अहानाय मोनबाय, बानाय मोनबाय। बेनिखायनो दिनै जोंखौहाय थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा नांगौ हिसाबै जोंखौ खावलायनायालाय बे इउनिटि फराम एक्स एनडिपिजों दाजानानै होजानाय बे एपिबिया साफ्रोमबो बे बिटिसि हालामनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि 34 बोसोर बा 35 बोसोर दावहा नांनाय एक्स एनडिपिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारिनि समस्याखौ लानानै बा बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरखौ खामानि मावनांगौनि थाखाय बा सानजाहा बिकेडाब्लिउसिनि माखासे समस्याखौ खामानि मावनांगौनि थाखाय, सानजाहा कार्बि आलंनि माखासे समस्याफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय, सिमा बारायनांगौनि थाखाय गासैबो लिरनाय आरो फरायनाय बिथिंफोर लानानै दिनै बे एपिबिया रायजो राजानि खावलायनाय बायदिनो बे आफादा थांनाय एप्रिलनि 2 थारिख 2025 बे डेटआवहाय बाक्सा जिल्लानि बरबरि डिजिग्नेटेड केम्पआवहाय बे गोदानै जन्म जादों। खोब गोदान, दा गोदानब्लाबो जों दिनै मिजिंथिनो हादों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै बे एपिबिखौ मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि हारिनि रायजो राजाफ्रा दिनै बजबना लादों आरो जयनिं जादों। दा बेखिनिखौ दिनै जोंहा मोनसे फोथायनाय दङ, बे एपिबि पलिटिकेल हान्जाया फैगासिनो थानाय नैबे बिटिसि इलेकसनावहाय जेरैखि जायाब्लाबो रायजो राजाया जोंखौहाय मोजाङैनो सापर्ट खालामनायनि गेजेरजों जों सरकाराव फैगोन। सरकाराव फैनो हायोब्ला मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि समस्या आरो जोंनि माखासे सोलोंथाइ, जोंनि माखासे डेभेलप आरो जोंनि माखासे सिंसा ओनसोलफ्राव थानाय समस्याफोरखौ लानानै जों खामानि मावनो थाखाय दिनै मोनसे थिरांथा लादों। दा बेनिखायनो मिजिंथिदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे एपिबि पलिटिकेल हान्जाखौहाय बजबना लागोन बा फैगासिनो बे बिटिसि इलेकसनावहाय मोनफ्रोमबो बिटिसि ओनसोलावहाय दिनै नैबे जोंनि एपिबिनि माखासे वाल पेन्टिं बा वालाव बा पस्टआव जों लिरनाय हाबाफारि लादों। बेखिनि हाबाफारिया जोङो नैबे 14 चिरां दुवारावहाय जोङो साननै जाबाय, बे खामानि मावनाया सप्तासेनि बारबाय। दा बेखिनि खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय थादों, मावबाय थादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलजों जों दिनै खावलायहरदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे एपिबिखौ फैगौ बे बिटिसि इलेकसनाव देरहानानै मोजां मोनसे सरकार दाहोगोन। दासान्दि बर्थमान बे एपिबि पलिटिकेल हान्जाया बबे बबे समस्थियाव जोङो इलेकसनखौ गेलेगोन, दा बेखिनिखौ जों दा डिटेल्सबाबो जों बुंथ'नो हाया। खिन्थु एपिबि हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय बे सिडब्लिउसिनिफ्राय। दिनैहाय मोनसे खामानि दङ जे मोनफ्रोमबो बियाबाव बे 40था बियाबनि गेजेराव जेसेबां हायो एसेबां डिस्ट्रिक्ट आरो ब्लक आरो प्राइमारिखौ दानानै खामानि मावबाय थानो थाखाय दिनै सेन्ट्रेलनिफ्राय जोंनो बिथोन होदों। थिग बेबायदि बिथोन होनाय बादिनो जोङो मोनफ्रोमबो 40था बियाबनि सिङाव दिनै जों खामानिखौ मावबाय थादों। बेनिखायनो सम आरो बोथोरजों लोगोसे जोंनि बे पलिटिकेल हान्जाया एपिबिया बबे बबे समस्थियाव जोङो केन्डिडेट होगोन, बेखौ उननि पर्यायावहाय जों नोंथांमोननो चेनेलनि गेजेरजों जों फोरमायना होगोन।